उन्दुजाबाय लाइभआव फैलादो दसे आङो दासो लाइभ होबायलै उन्दुजोबखो ना माखो रावबो फैथारा माथो उन्दुजोब्बाय नामा टाइमाबो अभार जाबायना 10था जानोसै नै आंना दासो आरोना लाइभआवहाय सोर सोर उन्दुखो सोर सोर उन्दुआखै जायफ्रा लाइभआव फैदों कमेन्ट खालामदो बयबो बयबो कमेन्ट खालामनो हागोन आरोना जायफ्रा लाइभआव फैदों नेटआबो बिराद प्रब्लेम आरो आंना अब्लाबो दसे लाइभ होबाय अखाबो हागासिनो बेराफारसे उन्दुनो ओंखारथ'वाखै आरो ओरैनो जास्ट दसे लाइभ होबाय आरो कमेन्ट खालामदो दे लोगोफोर दानो फैजेनबाय आरो जिथुनाखि जायफ्रा फैजेनदों बयबो कमेन्ट खालामदो नोंथांमोनजोंल' रायज्लायगोन आरोना हाय आदा थेंक इउ बयबो कमेन्ट खालाम दे दाना कमेन्ट रायज्लायनोसै आरोना नोंथांमोनजोंहाय टाइमालाय जाबाय 10था जानोसै थेवबो आरो लाइभ होबाय आरोना मानो होनना बुङोबा अखाबो हागासिनो दङ ख्रेब ख्रेब ओमफ्राय बेराफारसेथिंजाय आंना नेट प्रब्लेम जायो एसे क्लियार नङाब्लाबो एसे नोंथांमोनजों रायज्लायनोसै आरोना थमास गयारि मा होनदों नै गुड नाइट होनदों नै अके गुड नाइट ब्रादार बयबो कमेन्ट लिर सोर सोर मा सानदों मा मायाखै आरोना गासिबो कमेन्ट लिरनो हागोन आरोना दा इउटुब खेवबानो बिदिल' नुयो आरोना भिडिअ'आनो दा बेखायनो आंबो नोंथांमोनजों गुवारैनो सावरायनो होननानैहाय नोंथांमोनजों कमेन्ट फरायनानैसो रिप्लाय होलायनो होननानै आं बे लाइभखौ लानानै फैनाय जादों आरोना सोर सोर मा सानदों सोर सोर माबायदि बयबो कमेन्ट लिरनो हागोन आरोना ओमफ्राय बेजों लोगोसे फामे नार्जारि मा ओंख्रिमोन जोंना माबासोमोन खान्थाल बेगर माबा बिसोमोन आरो ओमफ्राय बेजों लोगोसे मा होनदों स्टिफान सुमफ्रामारि माथो फाथाबारियाव दावराव जादोंनो ब्रादार माबोरै जाखो आंथ' बारा आरोना आं बिनि सायावहाय आरोना ओमफ्राय दाना बेजों लोगोसे एस लाभार एफ मा होनदों बय ओमफ्राय आदा फाथाबारिनि खौराङा जानोलै आं बेखौ खबर गैया ब्रादार आं बिदिनो मालायफोरनि हासो भिडिअ नुलाबायदोंमोन माबा माबा रायलायलाबायनाय मानाय होननाय आरो खिन्थु आं जेबो बिनि डिटेल्सबो मिथिया आरो आं जेबो खबर गैया आरोना ब्रादार मानो होनना बुङोब्ला जोंना आलादा गामिसो नालाय जों खुनु जेबो मिथिया आरो आं बिनि बागै मिथियाब्ला बोरै खोन्थानो ने ब्रादारमोन दा मा बुंनो आं जेबो खोन्थानो रोंनाय नङा आरोना ओमफ्राय बयबो कमेन्ट खालामनो हागोन ओमफ्राय बेजों लोगोसे सानु साग्र मा होनो गुड नाइट खिदार अके अके गुड नाइट ब्रादार दसे रायज्लायनोसै आरोना फाथाबारियाव दावराव बै जाना दं आदा आं मिथिया फाथाबारिनि मा जेबो आं माबा गैया आरोना माथो जेबो आं खबरानो मोनफैयाखै आं बुंनो हानाय नङालै दे गाज्रि दामोन दे मानो होनबा जोंना बेलेग माबा ओंख्रि जाखो आंना ओंख्रियानो दासो जोंना खान्थाल बेगरसोमोनलै ओंख्रिया माने फार्स्ट टाइम खान्थाल बेगर ओंख्रि जाबाय आरोना दिनैहाय मिरामिससो जानाय जादों ओमफ्राय कमेन्ट खालाम दे बयबो लोगोफोर तामिलाथ' ओरैनो होलाबायदों आं मानो होनना बुङोब्ला गाज्रि मोननाङा तामिलाव होनाया दाना मबाइला खेंबानो बिदिल' आरोना एकदम भिडिअ'आनो खालि बिदिल' आरोना ओमफ्राय आंथ' भिडिअ' लाबोआखै ओरैनो जास्ट नोंथांमोनजोंनो सावरायनो होननानै आं लाइभआवसो तामिलखौ होदेरनाय जादों दै स' सरि बिनि सायावहाय नोंथांमोनाबो माबा कमेन्ट लिरनो गोसोब्ला लिरनो हागोन आरोना मा सानदों मा बुजिदों माब्रै आं नोंथांमोननि कमेन्टजोंसो रायज्लायगोन आरोना मानो होनना बुङोब्ला आं हारसिं भिडिअ' लाबोआ आं हारसिं रायलाया आरो आं हारसिं बुङाबो नोंथांमोननि कमेन्टजोंसो आं रायज्लायगोन आरोना ओंखायनो आं डाइरेक्ट तामिलखौबो एसे होदेरलाबायनाय जादों आरोना गोरोन्थि जादोंब्ला सरि आरोखि दा मानि थाखाय आं होदोंबा माने इउटुब खेंबानो फेसबुक खेंबानो बिसिनिल' दावराव आरोना खालि बिदिल' नुयो खालि बिदिल' जोंना नै जों आदा आलफेगा दहाय मोनसे भिडिअ' होलायबाय
फुरा बिनिनो दा बिनिल' भिडिअ बेसेबां इउटुबारफोर दं साफ्रोमबो खालि बिनिल' भिडिअ आरोना ओमफ्राय दा आं बिनि सायावथ' मा बुंनो बेखौहाय माने बयबो मिथिलायखागौ कमेन्ट खालामनो हागोन आरोना आं जेबो बुंनो थाङा एक्सुलि जायफोरा ससियेल मिडियाया नायो इउटुब नायो मबाइल नायो जोंनि गारजेनफ्रा बांद्राय उन्दै उन्दैफोरनो मबाइलफोरखौ दैहोनो नाङा आं बेखौसो खावलायदों मानो होनब्ला जोंनि माखासे गारजेनफ्रा बेबायदिनो उन्दै उन्दै गथ'फोरनोहाय मबाइलफोरखौहाय बारा इउस खालामहोनो नाङा आरो मानो होनना बुङोब्ला बबेबा समफ्राव प्रब्लेमफ्रा खमायस्लाबलायनो हायिबो जायो ओमफ्राय मथा मथि बुंनो थाङोब्ला माने एसे उसुबिदा बायदि जाहैयो आरोना गोरलै गोरलैफोरनोहाय मबाइल दैहोयोब्ला दा बेखायनो दैहैयैया मोजां आरोखि ना ओमफ्राय जेबो बुङा कमेन्ट खालाम लोगोफोर मा होनदों बिलिफां नार्जारि हेलुवाटा हरबाय सिमा बर' ओमफ्राय मा होनदों वाटारमिलनखौ हमबायलां ब्र' हासार होनानै आं माने मा होनबावगोन ब्रादार नोंखौबो थेंक इउ स' माचलै आंनि लाइफआव फैनायनि थाखाय आं मा होनबावगोन खालामनो बिनि सायाव आं जेबो बुंनो हाया दै ब्रादारमोन ओमफ्राय आं भिडिअखौ लाबोयोब्ला हो आं बुंखानाय आं मालायनि सोलाव लालाबायनानै भिडिअ लाबोनो बायो जेब्ला आं मेगनजों नुबाय हो जेब्ला आंनि केमेराया जि माबायाव नांगोन अब्लासो आं माने लाबोगोन आरोखि ना खुनु आं ओरै लाबोनाय नङा दै सोरनिबा खोथा बाथ्रा बुंना सोलाव लानानैबो आं लाबोनाय नङा जेब्ला आं नुगोन आं सर्टआव आं भिडिअ बानायनो गोसो जायो नोंथांमोना नाय दानाय बे रायजो राजानि खोथा आं सोरनिबा सोलाव लानानैबो आं एसे भिडिअफोरखौहाय आं लाबोनो बायो आरोना दा बेखायनो आङो जुदि मेगनजों नुदोंब्ला आरो आं जुदि बबावबाफोर माबा मोनसे जाथायफोर जादोंब्ला बिनि बागैहाय आं भिडिअ लाबोगोन आरोना माने जुदि नंबां जाबां भिडिअ लाबोनानै बिनि जेबो नोङो डिटेल्स माबानो रोङाब्ला बिराद माने क्रिटिकेल जायो आरोखि ना दा बिनि सायाव आं जेबो बुंनांगौ गैया ब्रादारमोन जिखुनु जा आंनि सायावहाय गाज्रि मोननो नाङा आं माने जि बहायबा माबा मोनसे प्रब्लेम जादोंब्ला आं बेवहाय माने सर्टआव थांनानै भिडिअ लाबोयो बेल' आरोखि आंनि ना ओमफ्राय कमेन्ट खालामदो लोगोफोर दे ब्रादारमोन थालांलाय लांबायसोनदां कमेन्टआ दे जेखिजाया आं कमेन्टखौ फरायनि मा होनदों निरला ब्रह्म दे बिदिनो मोजां मोजां खौरां लाबोबाय था अके औ जास्ट नोंथांमोनजोंसो रायज्लायनो होननानैहाय आं माने दसे थाबाय आरोना लाइभआवहाय जास्ट आरोखि ना बयबो गावनि साननायखौ कमेन्ट लिरनानै हरनो हागोन मा मा गोसो जादों ओमफ्राय दाथ' मबाइल खेवब्लानो खालि ओरैहाय जोंना ब्रादारमोननि हनै तामिलाव हरदों बिदिल' नुयो आरोना खयथा खय होखो आं जेबो बुङा दे बिनि सायावहाय बे मा होनदोंनो सिमन बर' मा होनदों बाजैयाबो वाटारमिलन लिरनाय हासारखौ लाबोदो ब्र' आं बिदिनि गोनांथि गैयालै ब्रादार मा लेवरा वाटारमिलन मा लेवरा ब्लेक कब्राब्रा बिलाय जात फात गोदोफोर बिदिबो गैयामोन मा खि घन्टायै बाहायलायनांगौ बिलाय आंनि थाखाय जेबो साबदावना नङालै बियो घन्टा बेखौ वाटारमिलन ब्लेक कब्रानो बायना जास्लायस्लाय आराम थान्दा आपेल सेरसे बायना जानायलै आं खामानि गैया बेफोरो घन्टा मा लेवरा माबाब्रा बेफोरलाय बेबायदिब्ला आंनि थाखाय जेबो गोनांथि गैयालै इयो नोंसोरसो मा सानो मा लेवरा ब्लेक कब्रा मा घन्टा बिलाय जायफोरा बाहायग्रा बाहायथों जोंनि थाखाय गोनांथि गैया बेफोरो मा ब्लेक कब्रा वाटारमिलनब्रा बिलाय जोंनि थाखाय गोनांथि गैया सोरनिबा थाखाय गोनांथि दङब्ला इसोरनि अननायाव इसोरा जा हरदों बेजोंनो दङ जोङो दै ब्रादारमोन हा इसोरा जा हरदों जों बेजोंनो एक्टिभ दं खुनु वाटारमिलना ब्लेक कब्रा बिनि गोनांथि गैया आरोखि जोङो नांगौफ्रा नांगौ बाहायबाय था ओइ लाइभ थांबायलै लोगोफोर लाइभ थांबाय माबोरै जाबावगौ जाखो आं 1 मिनिट दे लाइनाव थाना आं एसे लाइट लायनि दे खनसेनो थाथ'
कमेन्टफोरखौ होबाय थाथ' दे Hey, rồi lại là bây giờ là rồi rồi nó phải lấy lại na vừa phải na vừa má liệu đã buồn thành lên không biết đây đây सेसखादा बिदि जायोलै कारेन्टआखि खावब्ला सिब्ला कारेन्टलाय खुनु थिग थाया आरो अखा बोथोराव बायथाय लाइनानो हसजोंनो सुबाय आङो एसे रायलायनोसै होमबाबो मोस्लेब मोस्लाबजोंनो ने ना मा होनो लोगोफोर ओमफ्राय मा होनदोंनो प्रबिता दैमारि होनदोंनो मा खबर आदा है जास्ट नोंथांमोनजोंनो लाइभ होनो होननानै फैदों आङो एसे सोर सोर मा सानदों बयबो कमेन्ट खालामखादे दामाखानो एसे रायलायनोसै निजोम बसुमतारी वाव बाहागि माबोरै दं होनदों मोजांलै ब्रादार मोजां मोजां ओमफ्राय आंना नेटआ मोजां नङा दे मोजां नङाबो जानो हागौ आरोना ओमफ्राय जास्ट नोंथांमोनजों रायलायनोसै आरोना थेवबो बयबो कमेन्ट खालामनो हागोन ओमफ्राय सिमन बर' मा होनदोंनो आंना एसे नेट प्रब्लेम जाबाय ब्र अके नेटआ प्रब्लेमखा आंनाबो बिराद प्रब्लेम मानो होनब्ला अखा बोथोर नालाय दा बे हिसाबैनो ओरैबायदि प्रब्लेम आरोना ओमफ्राय कारेन्टबो थांबावबाय नै बेराफारसे थेवबो टर्च सावनानै एसे लाइट होनानै माबाबावबाय आं नै दा लाइट बेबो थाङोब्ला नै फिसा लाइट दंबावो नै लोगोफोर बेखौनो ब्लाव होगोन आं नै रागा जोंबा नै ओमफ्राय कमेन्ट खालामनो हागोन दे बयबो नेट प्रब्लेमब्लाबो ओमफ्राय निजोम बसुमतारी देलाय पेपारखौ दानदो रायलाय औ बेफोरखौ रायलायना लाब गैयालै खामानि गैया ओमफ्राय मा होनदों मिनि बसुमतारी हेल' आदा होनदों थेंक इउ मिनि बसुमतारी थेंक इउ स' माच आंनि लाइभआव फैनायनि थाखाय ओमफ्राय बयबो कमेन्ट खालाम दे ओमफ्राय मा निजोम बसुमतारी माथो मा होनो टावार गैया नामा टावारा खाथियावनो दङ ओमफ्राय बिराद नेट प्रब्लेम जायोना जोंना मानो बिदि जायोथाय बिदि नांफैया आरोना ओमफ्राय खाथियाव थाब्लाबो बिदिनो आरो ओमफ्राय निरदा ब्रह्म होनबानो नोंसोरनिथिं दै बाना जायाखै नामा र' दैया बाना जागासिनोलै ओरैबायदि दैया बाना जादों मानो होनना बुङोब्ला जोंना खानामाख्रा दैयानो एटाच खाथियावनो दङ जिथुनाखि भुटान हाजोनिफ्राय बोहैबोनाय खानामाख्रा दै दा बेबो खाथियाव दं आरोना दा बे हिसाबैनो दैया देरोब्ला बे खानामाख्रा दैयानो उसिखावनानै फैयो आरोना बेबायदि आरोखि ओमफ्राय निजोम बसुमतारी मा होनदों खन्था मा होनो गैथि गैयाखै मा जाखो इयो खन्था गनथि मा होनदों जाखैला आं बारा बुजियाखिसैलै एसे मोजां लिरखा सिमन बर' मा होनदों आब' आलफ्रेदा ना बुङा जोंबायनो ब्र थालिरा आब' आलफ्रेदा बुगा जोबायनो हामालै ब्रादार मालायखौ बिदि होनोहाय जेखिया जाया गावबागाव बेबहारनि सायाव खिन्थु आंला हले सानो माबा बिदि मिलान जायफ्रा बाहायो बाहायथों आं बिदिखौ बायोलै खालि माबा मबाइल खेंबानो माबा वाटार मिलननो माबा ब्लेक कब्रानो बिदिल' नुबाय थानायनि फिसाजोफ्रा मबाइल बिदोंमोन दिनै सानसे होआखिसैलां ओरै सानसेलायनो आंबो सरि दा नायनो बिदोंमोन होआखै आरो आं मबाइलफोरखौहाय उन्दैफोरनो बारा दैहोलाबायनो बायोलै ओरैनोब्लाबो आरोना मोजांब्लाबो गाज्रिब्लाबो दानो
एकदमबारे माबाखासै आरोखि ना बबेयाव नांलायनाय बबेयावबा मानाय बिदिल'लायसै आरो सोरबा सोरबा मा होनबावनाय जिहाय होनदोंनो हाय अखा दामब्रा हागासिनो दङ नै ग्राव ग्रावल' बेफोरखौल' रायज्लायदो दे कमेन्ट खालाम दे बयबो दाबा थाबनो ओमफ्राय आं मालायनि सायाव आं जेबो बुंनांगौ गैया जास्ट आङो ओरैनो फानि टाइप आरोखि बयबो कमेन्ट खालामनो हागोन ओरैनो जास्ट फ्रेन्ड थेंक इउ स' माच आंनि लाइफआव फैनायनि गोरों नार्जारि माबोरै आदा मा ओंख्रि जाखो जोंना खान्थाल बेगरसोमोनलै ओंख्रिया ओरैनो खान्थाल बेगरसोमोन ओमफ्राय लोगोफोर मारै दंलायो बयबो कमेन्ट खालामनो हागोन दे अखायाबो ओरैबायदि हागासिनो दं गाबोन दैबानासो जागोन नामाथाय बाहायग' दङ जिथुनाखि खालामाथि हाजोनिफ्राय बोहैबोनाय भुटान हाजोनिफ्राय बोहैबोनाय माख्रा दै बेखौहाय माने ओजोंहाय जिथुनाखि प्रटेकसन जागासिनो दं नालाय बे प्रटेकसनखौ ओरैहाय एसे जावखेना हरनो हादों नङाब्ला हरै थांजोबोमोनब्ला जिथुनाखि खुंखाजरा दैसुमजरा ओरैहाय मंगलियान ओरैहाय साफा जालांजोबगौमोन आरोना ओमफ्राय बाहायग' दं एसे जावखिनो हानायानो जथेस्थ' खामानि होदों आरोना निरदा ओमफ्राय आं ओंखारथ'बायलै ओंखाम जानोसै अके दे ब्रादार निरदा ब्रह्म अके कृष्णा आसाम माला कृष्णा आसाम मालानिफ्राय हरनायनि थाखाय आसाम मालाफ्रा লাইভৰ অহাৰ কাৰণে থেংক ইউ কি কৰি আছো এতিয়ালৈকে ঘুমোৱা নাই নেকি বৰষুণ দিয়া আছে না তাৰ কাৰণে মানে লাইনো গ'ল এইমাত্ৰ মানে অলপ আমাৰ ইফালে লাইট আছিল না সেই লাইট লগতে মানে আপোনাৰ লগত কথা পাতি আছে আৰু কি কৃষ্ণা আসাম মালা থেংক ইউ ছ' মাচ এতিয়ালৈকে ঘুমোৱা নাই আজি যদি পানী নাহে বৰষুণ নাদে তেনেহ'লেতো দঙত যাই পেলাই খাখৰাটো উঠাইলে হয় না আজি দুইজনৰ লগ ধৰি পেলাই একদিন যাম হা এই দঙত যাই পেলাই আৰামছে মাছ ধৰিব আৰু খাখৰাটো লৈ আহিব আৰকি না ओमफ्राय दाने सिमन बर' मा होनदोंनो थास' बिबार ओंख्रि जायाखै नामा ब्र' होस बिराद दामलै थास' बिबारा जोंनिथिंजाय माबा दोंबाल' मोनो दोंबायावनो माबा 20 थाखा होमब्ला बेसेबां जायो 20 थाखाबालाय दोंबाल' औ दोंबालायनो आंनिबो बारबाजोंनो 20 थाखा बेबायदि दामना बिबारा फाग्लासो थास' बिबारजों अमा बेदर गोरानजोंहाय रायज्लायजाया ओरैबायदि गोथाव कमेन्ट खालाम दे लोगोफोर दामा दामनो बयबो एसे हाल्लाखौ रायज्लायदिनिलै मानसिफ्रा एसे जगैन' रायज्लायलाल' भिउ जायोलै बाफबलायो सोरजोंबा कन्ट्रभार्सि रायज्लायनाय सोरजोंबा माबा भिडिअ बिदिखौल' आयै नायनाया दाहोनसै आखानो सोरबा बायदिया जातसो भिडिअ बानायलाय लांसैलै सोरबा बायदिफ्रा खायसेफ्रा आरोना माबा माबि जगैन'सो डाइलग होलायलांसै फाग्लानो थास' बिबार ओमफ्राय प्रनक बड' ब्लग ओमफ्राय अके अखा हायाखै नामा आदा हादोंलै बिराद हादों ज्राव गासिनो दं ओमफ्राय सिमन बर' दाना थास' बिबारफोरखौनो मा होनो भाइराल जानायखाय दाम जाबाय नुदोंथ' आं थास' बिबारखौबो भाइराल खालामनाय नुदों थास' बिबारनि होनायनि अनेकथा आरोखि दा जाय जेरै हागौ ओरैनो फाग्ला थास' बिबारखौ खिथानो भाइराल नुबावखादों आं थाम्फैयाबो डिस्टार्बथार उन्दुदलायाखै दाबो 10थाल'सो जादों ने लोगोफोर ओरैनो 11था 12थासिमलाय थायो आरोना बोथोराबो थिग नङा अखा हागासिनो दङ ज्राव ज्रावनो ब्राम हागासिनो दङ उन्दुनोबो ओंखारथ'वाखै लाइनबो थांदों दा बेबायदि आरोखि ना ओमफ्राय बयबो कमेन्ट खालामनो हागोन दे
सोरखौ मा होनलायनो दहाय एसे सिगां नुलायबाय सासे बिनानावजों ओरै माखासे जार्नालिस्टफोरनि मानसिफोरजों ओरैबायदि दावराव गासिबो इउटुबारफ्रा लाजोबनानै होलायबाय बेखौबो भिडिअ' हाबाब दे ससियेल मिडियानि प्लेटफर्मसो नालाय सोरखौ मा होननो ओमफ्राय दाना जोंना आदा अलपेटआ दहायना माला लाबोआमोन मोनसे भिडिअ लाबोलायबाय लागावजोबलायबाय आरोखि धामाखानो बेखौनो होनाया मा होनबावनाय दे हाबाब गावबागावथ' आराम कन्टेन्ट लाबोनो नाजानानैहाय एकदम मोजाङै मावखायो मा होनबावनो ससियेल मिडियानि माबा जाहैबाय दालाय गैया हमथाना लाखिनो ओरैबायदि ब्राम ब्राम थाङो ओमफ्राय लोगोफोर दे मारै दंलायो जोंना मालायफोरनिखौ बाद होलै जोंना गावबा गाव रायलायनि दे जोंना कमेन्ट खालामदो दसे लाइट गैयिनि थाखाय मोजां मोनाखिसै आं नेटआबो प्रब्लेम जाबाय थाबायना आंना ओरैबायदि प्रब्लेम ओमफ्राय लाइभआव फैनायाबो बिराद उनावसो फैनाय जाबाय आङो उन्दुनाय टाइमावसो मानो होनब्ला दासिमाव गोबां मानसिफ्रा उन्दुजोब्बायना दा बे हिसाबैनो सोरखौथ' मा होननो आरोना उन्दुनाय टाइमाव उन्दुनांगौ मानसिया मावनाय टाइमाव मावनांगौ सिखारनाय टाइमाव सिखारनांगौ आरोना दा हराबो थौबाय दा बेखायनो आरो दसे थाबावनोसै जेखिया जादोला मा होनबावनो लोगोफोर सोर मा सानो कमेन्ट खालामब्लासो एसे इन्ट्रेस्ट मोनोलाय कमेन्टआथ' खालामाबा बारा इन्टारेस्ट नाङा आरोना आं मबाइलखौ स्टेनावबो दोननाय जायाखै आखायावसो लागासिनो दङ नै ओंखायनो आखाइबो रुलायलाङो ओरैबायदि अखा हादों नै ज्राव नो कारेन्टआ जि थांबाय दासिमबो गैफिनाखिसै हाबाब मा होनबावनो ओरैबायदि कारेन्टआ थांबायथाय गैया सिद्धिजों फैफिनलायबाय ओमफ्राय मा सानदों दे लोगोफोर एसे कमेन्ट खालामदो बबेनिफ्राय दङ लाइभआवहाय कमेन्ट खालामब्लासो इन्टारेस्टिं मोनो आं ओरैनो जास्ट नोंथांमोनजों रायज्लायनोसो फैदों आरोना ओरैनो जेबोथ' कन्टेन्ट गैखाया थेवबो आरोना ओमफ्राय टाइमाबोथ' अभार थांबाय थेवबो दसे लाइभ थानोसै होननानै फैबाय आरोना जेबोथ' माबा गैया जोङो जि हागौ ओरैनो रायलायलायनो होननानै आरोना ओमफ्राय लोगोफोर आङो साननैसो जाबाय जेबो आं भिडिअ लाबोनाय जाथ'वाखै नोंथांमोननि गेजेरावहाय मानो होनना बुङोब्ला लाबोलाथ' अनेकथा भिडिअ लाबोनो हायो आरोना मानो होनना बुङोब्ला आं मालायनि भिडिअ लाबोनो बायो आं दहायनो बुंखादों ओरैनो जास्ट आङो मालायखौहाय सोरनिबा माबाखौहाय आं हाबसननानै माबा मोनसे क्लियारिफिकेसन एबा कन्टेन्ट लाबोनाय आं बेबायदिखौ बायो आरोना दा गावनो गाव मेहनत खालामना भिडिअ लाबोनो गोसो जायो माबा मोनसे ओरैनो जायगायाव थांनानै आं भिडिअ खालामहैनो मोनाब्ला गोसोखौ बारा इन्टारेस्टिं मोना आरोना कृष्णा भुंजी गुड नाइट ओके कृष्णा ब्रादार घुमा भी इतना मैंने टाइम 10टा 8 हो गल ना घुमाबार লাগিব राति हो गल घुमाइले हल हा खाना केতিয়াबा दुजोনত যাই পেলাই কিবাটো খাখাটো লৈ আহিব দে दुजोनो जाम मास मारिबार जाम र' ओमफ्राय गोदान फैदोंमोन दां दे लोगोफोर कमेन्ट खालामदो दसे थाबावनोसै आरोना लाइभआवहाय जास्ट आरोना थाबाय आंबो 25 मिनिटसो गोलाव जाखाबाय एकदमबारे दसे रायलायनोसै आरोना ओमफ्राय मा होनदोंनो गोमसार किं होनदों जों खौरांगिरिफोरखौ बुंनो हाया नामा बे डेम'क्रेसि हादोराव बुंनो मोनथाय दं ना डेम'क्रेसि कान्ट्रियाव जोङो बयबो बुंनो हायो थिग हा
ओमफ्राय जिथुनाखि जायहा जेरैबायदि बुङो आं बेखौ बुंनो थाङा मथा मथि सोर मा बुङो डेम'क्रेसि कान्ट्रियाव जोंहा राइट दं नालाय ओमफ्राय बबे आं बुङो जेनेबा बबेबा मोनसे खौरांगिरियानो जा बा माबा मोनसे जिखिया जाय इउटुबारानो जा बा फेसबुक सालायगिरियानो जा आं बुंनोसै आरोना जेनेबा बबेबा मोनसे भिडिअ'आवहाय गोरोन्थि नुदोंब्ला बे गोरोन्थिखौनो डाइरेक्ट बुंखानांगौ आरोखि ना मथा मथि जेनेबा फोर होनलाबायला नांदेरलाबायो आरोना जेनेबा 100 जनावहाय साब्रै साबा गाज्रि जानो हागौ बा गोबाङानो गाज्रि जानो हागौ माने गासैबोथ' जाजोबनो हाया नालाय माखासे फोर होननायावहाय एसे आं बारा माबाखौ नुहुनाखै आरोना फोरखौ लाबोनो नाङा आरोना जेनेबा सोरखौबा नुदोंब्ला बेखौ दांगौ जिगौ नामाखौनो मेनसन खालामना बुंखानांगौ आंलाय बिदिसो सिदानि मानसि सिदासो आंलाय माने बे आरोखि ना बुंनो मोननायाथ' बयहाबो दङ जेनेबा माबा मोनसे गोरोन्थि नुदोंब्ला बुंखानांगौ नै खुनु माबाना लाब गैया आरोखि ना ओमफ्राय फोर होनदेरलाबै बेलेगाबो थांफालाबायजोबगोन नालाय दा बेखायनो जों फोराव लांनो नाङा आरोखि जेनेबा आं जेबो बुंनो थाङा बिसोरनि सायावहाय मालाय गावसोर मिथिलायगौ आरोना जास्ट आरो आं तामिलाव होदों थिग तामिलाव होनायानो जाहैबाय दा मबाइल खुलिब्लानो भिडिअ'आ बिदिल' जाथ'दोंलाय नै बिनि सोमोन्दैसो आं होनाय जादों आरोना थेंक इउ स' माच ब्रादार आंनि लाइफआवहाय आंनावहाय कुइसन खालामहरनायनि थाखाय मोनथाय दं डेम'क्रेसि कान्ट्रि नालाय बियो जोङो मोनथाय दङ खिन्थु अबेबा माबा खौरांगिरिफ्रा माबेबा बेवहाय जुदि गोरोन्थि नुदोंब्ला मानसिया जोङो जायगाफ्रा गोरोन्थि नुदोंब्ला बेयावहाय माने बुंनांगौ एबा बयबो सोंखारिलायनांगौ आरोखि जेनेबा बबेबाफोर गोरोन्थि नुदोंब्ला आरोखि आंनिब्ला आंनि मोनदांथियाव आरो नोंथांमोननि मोनदांथियावसो मा रोखोम ओमफ्राय मा होनो आयै थाम्फै जि थाम्फैब्रा दाबो हागाया नै ओरैबादि खबरब्रा जास्ट लाइभआव थादोंलै आं माबा दसे लाइभआव थादों आं नेटआ गैया नामा नेटआनो जाया ओरैबायदि प्रब्लेम जागासिनो दङ ओमफ्राय टाइमाबो जाया आं दोननोसैसो आरोना नेटआनो जाया माबायदि जादोंथाय ओरैबायदि गाबोनसो मोजां होसिगोन आङो लाइभ होनो सानो ओमफ्राय जाया आरोना ओमफ्राय लोगोफोर आं लास्टआव ग्रेब खालामनानै दोननोसै आङो एसे दङ मानसिफ्रा उन्दुथ'वाखै जास्ट आंनि लाइफनि गेजेरजों आं बेखौनो बुंगोन आङो जिथुनाखि जिबायदि भिडिअ बानायलांनांगौ आं बेबायदिनो बानायलांबाय थागोन आरोना जिथुनाखि साननै सानथामसो जाबाय भिडिअ लाबोनो मोनैया जेरावबो भिडिअखौनो जायाखै अखानि थाखायनो आरोना ओंखारनो हायाखै ओरैबायदि अखा ओमफ्राय खामानि ओरै साहा मा रोखोम जादों आं थांनानै नायनो सानदोंमोन बेखौबो थांनो मोनाखिसै आरो अखानि थाखायनो ओरैबायदि अखा हाखाबाय हाबायथाय हादाब्लिबो नागारनो रोङा आरोना ओमफ्राय हायाबाथाय हाया बिदि आरो हायाबाथाय हाया दै रानबोजोबलायगोन ओमफ्राय हाबायथाय हाबाय बेबायदि आरोखि मा होनबावनो गावबागाव बोथोर बयबो गायनांगौ फुनांगौनि बोथोर जाहैबाय बयबो गायनो मोन्थों बेफोरबायदि आरोखि ना गोदान फैदोंब्ला कमेन्ट खालामदो दे दासो फैफिनदों मा घन्टा बायदि कारेन्ट बिलाय फाग्लासोलै कारेन्टआ फैफिनलायबाय दा रायज्लायनोसै लोगोफोर एसे लाइभआवहाय दसे जयेन जाफैदोंब्ला कमेन्ट खालामदो नोंथांमोनाबो बयहाबो डेम'क्रेसि कान्ट्रि हागोन हा ओमफ्राय बुंनो मोन्थाय दं होननानै जोङो नांला बावसा बुंलाबायजाया आरोना माने बेनि सालायदै जेरैनो फिदिं ओरैनो थाङो दे आइ आफा बिदा फंबायमोन सालाया बे बेगिं गैयि सालायसो ओरैनो फिदिं ओरैनो थाङो खिन्थु जोङो बे सालायखौबो हमथानो रोंनांगौ आरोना दा बेबायदि आरोखि जोङो जायहा गावखौहाय एसे स्टाडि खालामनानै बुंगोन होमब्लासो माने गावबो एसेब्लाबो माने
माबा जागोन आरोखि ना जिथुनाखि सालायखौ जोङो गावबा गाव हमथानांगोन आरोखि जेनेबा ओमफ्राय लोगोफोर दे एसे दामाखा कमेन्ट खालामोब्ला खालामदोलाय लायना दा नै थांलाय फैलाय गैयाब्लाबो 15 मिनिटसो थांनानै थाखालायगोनदां लायनानो ओमफ्राय माथो बुंनो अखा बोथोर जाहैबाय जोंना लाइना ओरैहाय सिदा फैब्लासो ओरैबायदि लाइन थाबाय थासिगोन आरोखि ना जिथुनाखि बङाइगावजोंसो फैसिगोनदां जोंना लाइना आसामालानि लामाजों ओरैबायदि गिदिर गोजौ गोजौ होबोखाबाय पस्ट गायबोखाबायना प्रब्लेम जानाय नंला आरो जिथुनाखि बे लाइनखौहाय जों मोनोब्ला ओरैनोथ' बिराद गोजानजों फैनायनि लाइन नालाय अबावबा दंफां दालाइ बायथेयो अबावबा मा जायो बेबायदि आरोखि बिजनिजोंहायनिफ्राय फैनाय नालाय ओमफ्राय गामि गेजेर गेजेर फैनाय बिराद माबा आरोना नांथा नुंथा आरो दंफां बागान मा बागाननो बेनि थाखायनो बारा मोजां नङा आरो ओमफ्राय उन्दुनो ओंखारलायाखै दा लोगोफोर ने 3 जन दङ 15 जन दंबायो दाबो लाइभआवहाय आंनाबो बिराद लेट जानानैसो होखादों आरोना भिडिअखौनो लेट जानानैसो होदों नोंथांमोनजोंहाय जेब्ला टाइम थाङो अब्लासो आरोना दा उन्दुनाय टाइमबो जाबाय आंबो दोननोसै लोगोफोर नेट गैया औ गैखाया आं गाबोन होगोन बयबो उन्दुदो मोजां उन्दुदो आरोना बयबो जिथुनाखि बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनानै आंनि लाइफखौ आं बेयावनो दोनथ'नाय जाहैबाय दे बाय बायसै गुड नाइट अल फैबावबायमोन नै दासो गोबाङैनो आं दासो फैलादोंमोन दां ओमफ्राय आङो आरो दोनसिगौमोन हा आङो 34 मिनिट थानाय जाहैनोसै नै लाइभआवहाय बेवहायनो फैदों आङो ओमफ्राय आङो जेब्ला टाइम जायो फैखादों नेटआबो बिराद प्रब्लेम होबाय जास्ट आङो नोंथांमोनजोंहाय सोर मा रोखोम दङ दासिमाव बेजोंसो रायज्लायलायनो होननानै दसे थादोंमोन आरोना लाइभआवहाय दा मा खालामबावनो बयनिसिमबो गोजोननाय जासिहरना आङो लाइभखौहाय दोननोसै दे सोरबा लास्ट सासे कमेन्ट हरसनो नागिरदों आं बेखौ नेनानैहाय दोनबाय आरो फरायनानैहाय लिरदों आरो ओमफ्राय लोगोफोर बोथोराथ' बिदिनोसै मा होनबावनो अखा बोथोर 20 जन दङ सरि दे आं तामिलावहाय ओरैनो लाइभआवनो बिथांमोननि बागै आं जेबो कन्टेन्ट लाबोआखै जोंना दा दे गुड नाइट जोंना दा माने मबाइल खेंबानो माबा जों आदा आलफ्रेदनि माखासे भिडिअ'खौल' नुदों ओमफ्राय दहाय नुदों सिस्टार मा होनदोंमोनलायथाय बावलायलांबाय आं उसुंखुरुं ना मा बोरैबादि जार्नालिस्टफोरजों निउसफोरनि मानसिफोरजों एसे कन्ट्रभारसि एसे दान्थे बिदान्थे जालायबाय थानायखौ आं नुनो मोनदों गोबाङानो नुदों मबाइल बेखौलानो नुयो ओरैनो जास्ट होदेरबाय आङो दा ससियेल मिडियायाव गन्दगलथार बिसिनिल' आं बिसिनि बागै बुङाबो जेबो बुङा गावसोर जालायबाय थाथों मालायनि कन्ट्रभारसियावहाय हाबदेरनानै जेबो लाब गैया आरोना गावसोर सामलायलायगोन आरोना आं बिसिनि बागैबो जेबो बुंनो होनब्ला जोंहा बयहाबो गावबा गावनो गोरोंखा बिनि सायाव बुंलायनांगौबो लाब गैया आरोना आंनिया भिडिअ लाबोनायनि मेन थांखियानो जादों जाहैबाय बहायबा माबा मोनसे भिडिअ बानायनांगौ दंब्ला बेखौ आं स्पटआव थांनानै बानायगोन बेल' आरोखि ना नोंथांमोनाबो नुफालांगोन बेबायदि आरो ओमफ्राय रावखौबो आं लानानै फेथेर बुंनानै भिडिअ बानायनांगौ बे नङा आरोखि बानायग्राफ्रा बानायथों बिसोरनि बागैबो आं जेबो बुङा जाय हागौ जेरैबायदि आरोना गोसोसो होनदों आरोखि इयो ओमफ्राय लोगोफोर एसे दंबावोमोन माथो खालामबावनो उन्दुनाय टाइम जाबाय बयबो उन्दुदो आं बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनानै आं लाइभखौ दोनथ'नायसै दे गुड नाइट अल बाय सासे गोलाव हरदों आं बेखौ नायस्राबावनायसै दे गोमसार किं होनदों आंनि आदा मोनसे सोंथि कारेन्टआ
जोंखि मानो आंनि आदा मोनसे सोंथि कारेन्टआ जोंखि मानो बिदि बिल मा होनो फोराव बुरजा फैयो कारेन्टनो थाया चेन्नाइफ्राव बिब्दि नङा इउनिट जेसेबां सावब्लाबो फैयो मा होनो बुंनो थाङा चेन्नाइफोरनि बायदि बुरजा फैयो। आं बिनि सायावहाय आं मा बुंबावनो ब्रादारमोन माखासे मानसिफ्राथ' बयबो बुंदों बिला बारा फैसा बागै बेनि बागैथ' आं बारा नलेजबो गैया ब्रादारमोन माबोरै बिदि जाखो आंनिबो खम फैदोंमोन ओमफ्राय दाबा बेसेबां फैयो आंनिया नै दाखालिहाय मिटार बक्सआ माने रिसार्ज सिस्टेमखौ लागायनानै थांबाय आरोना ओमफ्राय आङो बिल हरनांथ'वाखै नै एबार माबा फैला हरनांनो हासिगौ आरोना माथो खालामबावनो ओमफ्राय इसिबां फैयो नुनोसै आंनाबो मथा मथि मानसिफ्रालाय बुंदों आरोना बारा फैयो मायो माब्रै बेबायदि आरोखि ओमफ्राय दा माब्रैथाय आंबो बारा बिनि बागैहाय मोजां मिथिया ब्रादारमोन बिनि बागै बुजिनोब्ला कारेन्ट अफिसाव थांनानैसो रायज्लायहैनांगोन माबायदि बिल फैयो मायो बिलाखौलाय मानसिफ्रा गोबाङानो होनदों आरोना सिगांनिफ्राय अनेक बारा फैयो होननानैहाय ओमफ्राय दा आंनिखौ आं फैब्लासो आं बुजिसिगोन माबायदि फैयो सिगां बेसेबां फैयोमोन दा बेसेबां फैयो आं नायबासो बुजिसिगोन आरोखि ना ओमफ्राय दाथ' आंनाबो नै मिटार बक्सआ रिसार्ज लागायफिननो दा बिदि आरोखि ना ब्रादार नायनोसै जोंनाथ' मिटार बक्सआ दाख्लै ट्रेन्सफर्माबो दाख्लै गाज्रि जादोंमोन ओमफ्राय दा गोदान बेखौनो माबाना होफैबाय आरोना खस्थ' मोनदों सानथाम सानब्रैसो फरायसाफोराबो बिराद खस्थ' मोनदों इगजाम समावनो लाइनानो गाज्रि जाब्रबना होनानैहाय दा बिलासो एसे माबा होनलादों आरो मानसिफ्रा दा माब्रै कारेन्ट अफिसाव थांना रायज्लायहैब्ला मोजां मिथिगोन आरो माब्रै नंगौ माब्रै नङा माबायदिनि थाखाय बिदि फैदों ओमफ्राय सिगां माबायदि फैयोमोन दा माब्रै बिदि बेफोरखौ मोजाङै बुजिनो थाखायब्ला जिथुनाखि कारेन्ट अफिसाव थांनानै सोंदांजागोन आरोखि सोंनानै मिथिनानै लानांगोन आरोखि आंथ' बिनि बागैहाय जेबो मिथिया नालाय ब्रादार मिथियोब्लाथ' आं खोन्थाखागौमोन। 40 मिनिट ग्रोब थानायसै आङो दे गाबोन मोजां लाइभ होगोन ओमफ्राय दा नेटनिबो प्रब्लेम ओरैबायदि फाग्लाखा नेटआबो जाखाया निजोम बसुमतारी बाहागि मा होनदों मैदेर फैथाराखैलाय नामा मैदेराथ' मा होनबावनो मैदेरा दा बर्थमान फैयाखै अबसे हाग्रायाव ओरैबायदि दङ आरोना जिब जुनारफ्रा आङो दाख्लैहाय जेब्ला थांनानै फैदोंमोन ओरैबायदि मोसौ बाथोनफोर बायदिल' बेरायो आरोना जेरै मोसौ बाथोनखौ दोनोब्ला हानजा हानजा लावखारा गुमोब्ला फोथाराव बेरायोना बेबायदिल' दङ आरोना हाग्रानि मोसौ ओमफ्राय हाग्रानि बे मा होनो मिथुन बनगुरु ओमफ्राय मैदेरफोर ओमफ्राय मोसा बेफोरबायदि आरो मोसाखौथ' माने मोगथाङाव नुवाखै आगाना ओरै ओरै दं आरोना दिंग्लायाबो गावनि चेनेलाव होलायदों आगानखौ दाख्लै जों थांदोंमोन आरोना जिथुनाखि खामाखाफोरखौ फैगोन जेब्ला माइ बोथोर मा बोथोर जानाय बोथोरफ्राव फैयो ओमफ्राय नैबेबायदि बोथोरावबो फैयो आरो दुमबा जानाय मा जानाय खान्थाल जानाय बोथोराव फैयो दा फैथ'वाखै बर्थमान ओरै सोनाबजोंसो एसे बांद्राय फैनाय खोनादोंमोन आं दाख्लैहाय ओरैनो गामियावनो थालाबायफैयोमोन माथो बिसोरबोलाय हाग्रायाव बेसेबां मोनजाजोबनो नङा होमबा लोगोफोर बिसोरबोथ' बांबाय गामि ओनसोलावबोथ' फैगोन बेफोरबायदि आरोखि दाख्लि जों मा होनो जोंनिफ्राय फैदोंथ' नोंसोर मा नोंसिना मा गामिलै ब्रादार जेनेबा निजोम ब्रादार नोंसिना मा गामि
थांदों खोमा राइटआव देरनांगौ दे नुबाय बायबा ओमफ्राय लोगोफोर उन्दुनोसै दे बयनिसिमबो बे लाइभखौहाय दोनथ'नानै गोजोननाय जासिहरनानै आंनि लाइभखौ बेयावनो दोनथ'नाय जाबाय दे बाय बायसै दे गुड अल